रिजाल्टआथ' जोंना बोसोरफ्रोमबो मोजाङानो जायो, खिन्थु बे बोसोराव एसे जे हाई स्करिंआ एसे बारा जादों। आगोलनि बोसोराव 96मोन, एबार 97.6 थांदों आरोखि। आरो जोङो आसा खालामबावदोंमोन बिनिफ्राय बांसिन। आवगायावबो दाखालि 10 बोर्ड एग्जामनि जे स्टेटमेन्ट बावबो बुंखादों 12ना जोंना आरो साबसिन जाबावगोन होननानै। जोंना 10निफ्राय दा 12ना साबसिन जाबावदों। दा बियो गथ'फोरनि नाजानाय, फोरोंगिरिफोरनि नाजानाय, गार्जेननि नाजानायनि गेजेरजों जादों। ओमफ्राय स्कुला हारसिङै जेबो खालामनो हाया। दा बेखायनो आङो बयबो जोंनि आसामनि रायजो राजाफोरखौ बेखौसो खावलायनो सानदों, स्पेसियेलि BTC एरियानि रायजो राजाफोरखौ। गथ'खौ जुदि फोरोङोब्ला सिन्था धारा खालामनानै मोजाङै बबे जायगायाव फोरोंबा आंनाव फोरोंफैनांगौ बे नङा। आं बयखौबो खावलायदों जाहाथे मोजां सेकेन्डारि स्कुलाव फोरोंनांगौ। बे कचिं सेन्टारफ्राव हराजासे, कचिं सेन्टाराव हरोबा मा जायो बेखौ आं एडभाइस होनो सानदों। कचिं सेन्टाराव नोङो जुदि फार्स्ट एटेम्पआव मोनाखिसै, सेकेन्ड एटेम्प खालामबावगोन, सेकेन्ड एटेम्पआवबो मोनाखिसै, थार्ड एटेम्प खालामगोन, थार्ड एटेम्पआव मोनाखिसै, गथ'आ स्पइल जानायनि चान्स थायो आरोखि। खिन्थु नोङो मोजां सेकेन्डारि स्कुलाव फोरोंनानै सेकेन्डारिखौ मोजां पास खालामनानै BSc साइन्स फरायग्राफोरखौसो बुंदों आं स्पेसियेलि। मोजां BSc फरायोब्लाबो बे एखे इन्जिनियारिं जे फरायो बेबो जे फेसिलिटिखौ मोनगोन। आजिखालि दा जेनेरेल डिग्रियासो बांसिन फेसिलिटि दङ, बेखौ आंनिफ्राय बांसिन दस्रा मानसिफ्राबो मिथिखागौ। बेखायनो रायजो राजाफोर खावलायो आङो, जोङो जोंनि गथ'फोरखौ कचिं सेन्टाराव थिनहराजासे मोजां सिनियर सेकेन्डारियाव फर्मेल कचिं नामखौ बाद होनानै फर्मेल स्कुलावनो हरोबा गथ'आ साबसिन जायो। आं माने बे एरियायाव आङो टिचिंआव आं मथा मथि दिनैसिम 33 इयार्स एक्सपिरियेन्स दङ। आरो आङो 14 बोसोर पार्सनेल स्कुल खुलिनानै आंनाव गासिबो बिनि डाटाया दंजोबो। जोंनाव जेबादि निट बा JEE एडभान्सआव जोंनिफ्राय जेबादि फरायसाफोर मोनो, कचिं सेन्टारनिफ्राय जोंनि पार्सेन्टेजआ बिराद बारा जायो। मानोना नोङो मोनसे कचिं सेन्टाराव 4 लाख मिनिमाम एडमिसन जायो अल इन्डिया। मिनिमाम 4 लाखआव बिसोरना 50सा मोनो, बेखौनो बिसोर सारा इन्डियायाव पस्टारिं खालामो। जोंनाव 70, जोंनाव देग्लाय आंनाव 69 गथ'फोर फरिखा होदों। दा बेनि गेजेराव 6 जना अलरेडि NIT आव मोनखाजोब्बाय, आरो 2 जि एडभान्स होगोन, आरो बे 2आबो जि एडभान्सआव मोनगोन होनना आसा खालामो। होनबा जोंना ओरैनो 20%आ जोंना ओरैनो गोलैखाबाय। आरो निटआवबो बे बोसोराव जोंना 3सो मोनगोन। खिन्थु दुखु गोनां बाथ्रा, निटनि प्रश्न आउट जानायाव गथ'फ्रा गोदान फरिखा होनायाव दा माबादि जाया बेखौ बुंनो हाया। मानोना कुइसन पेटार्नआ एसे बे कुइसनखौ चेन्ज खालामजोबोबा गथ'आ प्रिपेयार खालामनो टाइम मोना जागोन, बेखौ आं बुंनो हाला। नङाबा जोंना 3 गथ'आ निटआव कनफार्ममोन आरोखि, एज पार देयार रिपर्ट, बिसोरनि रिपर्ट मथ' आरोखि। बेनिखायनो आसा खालामो, आं बयखौबो खावलायो गावनि गथ' गथायखौ जाहाथे मोजां स्कुलाव फोरोङो, कचिं सेन्टारखौ बाद होनानै। माने कचिं सेन्टाराव हरनानै जुदि नोङो 2-3 टाइम्स एटेम्पनि उनाव जुदि साक्सेस जायाबा बे गथ'आ स्पइल जानायनिया चान्सआ बांसिन थायो। 90%आनो स्पइल जायो, 10%आ धैर्यनि गेजेरजों जाखांफिननो हायो। बेखौनो आं रायजो राजाफोरखौ खावलायो आरोखि। साबैसे जादों सार पासआ साइन्स टीम? साइन्स टीमावथ' जोंना पासआनो जाजोबदों। दा सासे कमप्लिमेन्टारि मोनदों। बेबो गासिबो पासआ जोंना 69मोन। दा 80 एबाब 18 जन मोनदों, माखासेया 60 एबाब। साथामा माने सासेया 56, सासेया 57, सासेया 59 आरोखि। लास्ट इयारनि रिजाल्टखौ नायोबा माबायदि सार? लास्ट इयारजों कम्पेरिजन रिजाल्टआ एखे, खिन्थु देग्लाय जिथु हाई स्करिं मोनदों एसे बारा मोनदों आरोखि। जिथु हाई टपार आरोखि, बे टपारा। रिजाल्टआ एक्चुवेलि जोंना सोब समावनो एभारेजआनो सोब समावनो मोजाङानो जायो। खिन्थु देग्लाय आर्ट्सआ जोंना बे थार्ड बेस्टमोन।
सायाव सेकेन्ड बेस्टमोन माने हाइस्ट पार्सेन्टेजआ बिराद बारा जादों जोंना एबार थांनाय बोसोराव जोंहा आर्ट्सना 93%मोन दा 97.6 एप्रक्सिमेटलि 98आनो आरोखि दा आउट अफ 100 आव 100 जोंना गथ'फ्रा साब्रै मोनदों साइकोलजियाव सानै इंराजियाव सासे आरो बाय'लजियाव सासे बाय'लजियाव 100 आव 100 क्वालिटी एडुकेशननि बाथ्रा बुंगासिनो दं दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला माबायदि लादों बेबायदि क्वालिटिखौ बुंनानैथ' जों फोजोबनो हाया बा बुंबानो जाया बाहाय जुदि गार्जेना सापर्ट खालामोबा बेखौ आङो एकदम गोरायै बुंनो हायो आरोखि एसे स्कुलनि चेयारमेन हिसाबै गार्जेना जोंनि खोथाजों मिलायनानै जोंनि एडभाइसखौ लायोबा आरो जोंनि बोसोनखौ लायोबा खुनु गथ'आ फेल जानायनि प्रश्न गैया बेखौ आं 100% लिरनानै होनो हायो आरोखि न' बुंनायल' नङा रिटेन लिरनानैबो होनो हायो जुदि गार्जेना मोजां सापर्ट खालामोबा सोरबा सोरबा गार्जेना गथ'खौ दोनफैबाय आं फिस होदों गथ'आ स्कुलाव फैदों फैयाखै बेखौ खबर लाया सप्ताखौ सानथामाव जोङो नटिस हरो नटिस हरबाबो बियो मिथिया आरो सोरबा सोरबानि गार्जेनना फन नाम्बारानो गैया दा जोंनाव बिदि गथ'बो दङ दा बेफोरबायदि गथ'खौ जोङो एसे गथ'आ जुदि गावहा बिबेगा बारा दंखायोबा प्रब्लेम जाया गथ'आ जुदि एसे उइक बा फरायनायाव एसे खमजोरबा बेफोरखौ जोङो बोखांनायाव गार्जेननि हेफाजाब नङाबा जों बोखांनो हाया आरो आं बेखौ बुंनो हायो गार्जेना जुदि सापर्ट खालामो बिसोरखौ सापर्ट खालामनाय माने बेखौ फोरोंनो थिनाखै जोङो गासिबो स्कुलाव फैनायाव गथ'खौ न'आव माबायदि दोनदों बेखौल' थाल लानांगौ दा जोङो नुनो मोनो जोंनि गार्जेनफोरखौ सोरबा 18 बोसोर जायाखै बुलेट सालायगासिनो दङ दा बेफोरबादिखौ जोङो जोंनि गेजेराव नुनो मोनदों जोंनावबो दाखालि आं सासे बुलेट सालायनानै फैदोंमोन लगे लगे गार्जेनखौ लेंहरनानै जों रायज्लायदों दा बेफोर खामानिखौ जों मावहोनो नाङा क्वालिटी एडुकेशना गार्जेन आरो समाज आरो टिचिं स्टाफखौ जों मेनेजमेन्ट हिसाबै प्रेसार होनो हायो गार्जेनखौ जों प्रेसार होनो हाया मानो बुङोबा जों बेखौ खावलायनोल' हायो दा बेवहायनो जोंना माखासे इडुकेसनाव थालांनाय जाफैदों दा बेखायनो गथ'आ फेल जानायखौथ' आं नुफेराखै दस्रा गोदोनि दिनाव जोंनाव बिराद फेल जानाय खोनादोंमोन जोङो 30% पास जायोमोन 40% पास जायोमोन दा आंनि स्कुल खुलिजेननायनिफ्राय आङो दिनैसिम मेट्रिक रिजाल्टआ 9 बोसोर जाबाय 9 बोसोराव जोंनाव सासेल' फेल जादोंमोन दाबो आंनि गोसोआव दा बेफोरो गार्जेना जुदि हेफाजाब होयोबा गथ'आ फेल जानायनि समस्या गैया मानो होनना बुङोबा न'आव फोरोंनो हायोबा जा हस्टेल फेसिलिटि दं बेवहाय हस्टेलाव दोनफैनो हायो बेनो आरोखि दा जोंनाव मोनसे प्रब्लेम जादों आंनाव क'क्राझार टाउननि गथ'फ्रा हस्टेलाव दोनफैदों खाथि उइदिन दा 5 मिनिटनि गेजेरावनो मोनफैयो स्कुलखौ दा बेनि गेजेराव गथ'खौ लांफैनो दैनि प्रेसार होफैयो माब्लाबा वार्डेनखौ प्रेसार होयो माब्लाबा प्रिन्सिपालखौ प्रेसार होयो बायद'था माब्लाबा हरनांगौ जायो गथ'खौ न'आव लांनाय लोगो लोगो बाहाय सानथाम फरायनाया लस जायो लांबाय लांनानै न'आव थांनाय लोगो लोगो मा खालामगोन बियो दिनैहा रेस्ट लानोसो फैदों न'आवबो फरायला बियो अखानायै थाबाय अखानायै फैफिनबाय मोनायाव आरो एडजास्ट जानो थाखाय बिनो आधा घन्टा टाइम लागोन दा बेफोरबायदियाव माने दैलि जोंनो बारा फरायनाङा जोंनि गथ'आ बिदि 12 घन्टा 14 घन्टा फरायनाङा आंनि हिसाबाव बे जेखिनि जोंनि स्कुल टाइमनि 6-8 घन्टा 10 घन्टा रेगुलार जुदि फरायबाय थायोबा खुनु गथ'आ फेल जानायनि सम्भाबना थाया बेनिखायनो आङो आसा खालामदों बयबो गार्जेना बे खबरखौ मोननानै जाहाथे बे रादाबखौ मोननानै जाहाथे गथ'फोरखौ केयार लायो आरो नाजानायनि गेजेरजों जायो आरो गथ'फोरनि थाखाय मोजां स्कुल बासिनाय कलेज बासिनाया गार्जेननि सायाव थायो नङाबा फरायसाफ्रा गावनि लोगोफोरनि इनकारेजाव बबेबा गाज्रि जायगायाव थांफ्लाङो आं दहायबो सासे गथ' जोंना दा सेकेन्ड पजिशन मोननाय माबा साहामोन दा बियो जोंनि स्कुलाव
10आव मोजां रिजाल्ट खालामदोंमोन रिजाल्ट खालामनायनि उनाव दिल्लीयाव थांबाय दिल्लीयाव थांनानै दाना सेकेन्डारि परिखाखौ होनो हायाखिसै बे 11खौ मेडिकेल लानानै फैनानै जोंखौ बारे बारे रिकुवेस्ट खालामनाय गथ'आ मोजां खामोन 12आव जोंनाव फैफिनबाय जोंनिफ्राय दा बे 96.2 मोननानै पास खालामो बेफोर डिसिसनखौ जाहाथे मोजां लायोबा आं मोजां लानो थाखाय गार्जेनफोरखौ खावलायो दा जोंनाव देग्लाय 10 पास जानाया जोंनाव हाइस्ट मार्कआ जोंनाव थाबसिनदों माखासे गथ'फ्रा थांदों बिसोरखौबो आङो गार्जेनफोरखौ खावलायो जाहाथे मोजाङै गथ'फोरखौ केयार लायो मानोना गावनि न'खरनिफ्रायसो दस्रायाव थाहैनाय जाबाय एसे यां स्टेज बेखौ एसे सिन्था खालामलायनाया मोजां देग्लाय जोंनाव मोजां गथ'फ्रानो एडमिसन लादों आरो नेक्स्ट बोसोराव बिनिफ्राय साबसिन रिजाल्टखौ आसा खालामनानै आङो भगबाननि खाथियाव आर'ज गाबो जाहाथे जोंनि बे एरियायाव जोंनि बे ट्राइबेल एरियायाव बे स्कुला जाहाथे बयनिबो थाखाय अनजाथाव जायो बेखौ आङो बुङो आरो आङो दस्रा दाखालिबो सोंखादोंमोन मोनसे दस्रा जायगायाव खुलिनो आङो दिनै मोनसे जायगायाव हा फाइनालानो जाबाय मथा मथि नेक्स्ट सेसननिफ्राय आङो स्टार्ट खालामनो सिन्था खालामदों न' लुनाय बाक्सायाव दिनैनि दासो लेटेस्ट आं एसे हानि एडभान्स हरदों दा बिजनेसा साक्सेस जायोबा आं बाक्सायावबो लांनायनि बेबस्था लादों आरो आं गभर्नमेन्टखौबो खावलायबाय थादों गभर्नमेन्टआव जुदि गभर्नमेन्ट लेन्ड दङब्ला जाहाथे आंनो अदालगुरियावबो होयो आंनो गभर्नमेन्टनिफ्राय खुनु सापर्ट फाइनान्सियेल सापर्ट नाङा आङो बे स्कुलनि आंनि बे रिलेटिभ पाब्लिक स्कुलनि जा एसे थायो बेजोंनो एक्सटेनसन खालामनो सेस्था खालामदों खालि हाखौल' आंनो एलटमेन्ट नांगौ Aji, we are very happy today actually. Finally, our children's hard work, dedication. I would like to congratulate each and every teachers, students, and their proud parents also for this wonderful result. They did really well this year. Some of them have, I would like to salute some students because despite there are some physical issues, some of them miss their classes also. Despite this, they are able to score 90 plus. It's really appreciable, and I would like to thank each and everyone. Thank you all. আমার টোটাল আপনার ক্লাস আর্টছত আছিলে আপোনাৰ 41 আছিলে 41ৰ আপোনাৰ 6জনে আপোনাৰ এইবাৰ 8জনে মানে 90% এইবোৰ পাইছে আৰু বাকী আমাৰ 100% ৰিজাল্টে পাইছে 100% ৰিজাল্ট 100%ই হৈছে 8জনে আপোনাৰ মানে 90% 7জনে পাইছে 90% আৰু সায়েন্সত আমাৰ আছিলে 69ৰ ভিতৰত আমাৰ কেইজন আছিলে এইটো পাহৰি গৈছে 1 2 6জনে 90% তাৰপিছত আপোনাৰ 80% এইবোৰ পাইছে 7জনে আৰু বাকীবিলাক আপোনাৰ একেবাৰে লোৱেষ্ট পাৰ্চেণ্টেজটো মানে 50% চবতকৈ একেবাৰে কমৰ যোনটো সি 50% পাইছে এইটো ফাৰ্ষ্ট বেটছ আছিল নাই এইটো ফাৰ্ষ্ট বেচ নহয় মইতো এইখন স্কুলত আপোনাৰ 2025ত জইন কৰিছোঁ এণ্ড স্কুলৰ আপোনাৰ ক্লাছ 12ৰ যোনটো মানে হেৰি হৈছিলে এফিলিয়েশ্যন পাইছিলে 2015ত পাইছিলে 16ত পাইছিলে এণ্ড ইন ডেট কেছ ইট ইজ আই থিংক আপোনাৰ 8 নম্বৰ পাইছে যোৱা বছৰ আৰু এই বছৰটো যদি ৰিজাল্টটো যদি কম্পাৰিজন কৰে কেনেকুৱা যোৱা বছৰো ভাল হৈছিলে আমাৰ ডাঙৰ কথাটো হৈছে কি কনজিষ্টেণ্টলি ভাল পাৰফৰ্মেঞ্চেই হৈ আছে যোৱা বছৰতে যদি আপুনি কয় এইবাৰ 10ৰ মানে ছায়েন্সত পাৰ্চেণ্টেজটো অলপ বেছি আৰু এই বছৰ আমাৰ ছায়েন্সৰ যোনখিনি আছে সিহঁতি IIT এডভান্সো ক্ৰেক কৰিছে JEU ক্ৰেক কৰিছে 5জনে JEU ক্ৰেক কৰিছে এতিয়া নিটৰ আছে নিটতো আমাৰ ভাল ৰিজাল্ট হ'ব বুলি আশা কৰি আছোঁ নিটৰ ৰিজাল্টটোলৈ চাই লওঁ ভাল হ'ব লাগে মিনিমাম 2জনমান পাব বুলি আশা কৰোঁ 2জনটো পাবই লাগে